खुलुमबाय मोनाबिलिनि रादाबाव बयखौबो बरायबाय। गिबि निउज आपडेटआव दङ बाक्सा जिल्लानि नाग्रिजुलियाव बिसायख'थियारि दोङाव थासारि। नाग्रिजुलि खाथरबारि गामिनि थागिबि मनजिब बर' मुंनि सासे सुबुङा गावनि असे बिदा बाबुल बर'खौ गारिजों न'निफ्राय गुबुन मोनसे गामियाव लुखारना थाहैनाय गावनि न'आव दोननो थांनाय समावनो खाथरबारि गामिनि गिरेन बर' होननाय सासे सुबुङा बुनानै जोखोम खालामो। धीरेन ब्रह्म मुंनि सासे सुबुङा मनजिबनि एल्ट' गारिखौ लाखिना होनानै बे जाथायखौ मावनायाव थुलुंगा होदों होननानै अजद होदों। मख'नो गोनांदि गिरेन बर' बिथाङा मनजिब बर' बिथांखौ बुथारनायनि हुमखि होनायजों लोगोसे गावनि आखायाव गावग्रा हाथियार दं आरो बेजोंनो जिउ फोजोबनाय जागोन होननानै सिगिबावदों। जोखोम जानाय मनजिब बर'खौ जायगानि देहा फाहामसालियाव लांनाय जायो। जाथाय जानाय दसेनि उनाव जाथायथिलियाव नाग्रिजुलि आउटपस्टनि पुलिस बिफाना नुजाथिफैयो आरो दोंहाव जानाय जाथायखौ नर्मालाव लाबोनो हायो। नैथियाव दङ बिपिएफ हानजानि साब्रै एमसिएलएफोरा इउपिपिएलआव जयेन जासिगोन। इउपिपिएल दोलोनि आफादगिरि प्रमद बर'आ बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि महरै फोसावजानायनि उनाव बिटिआर हालामाव इउपिपिएल दोलोखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ गोबां रंजानायखौ नुनो मोन्दों। बेबादि समावनो इउपिपिएल हानजानि थाखाय फिन मोनसेबाव खुसिनि सम फैगासिनो। रिपर्टनि बादिब्ला गाबोन 15 डिसेम्बर खालारखालि प्रमद बर'आ बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि महरै समायखिरा लानायनि उनाव बिटिआरनि गोदान सरकारखौ गोख्रोंसिन खालामनो थाखाय बिपिएफ हानजानि साब्रै एमसिएलएफोरा इउपिपिएल हानजायाव जयेन जासिगोन। मख'नो गोनांदि बिटिसि बिसायख'थिनि भट सुनाय समाव गोबां हिंसायारि जाथाय नुनो मोन्दों। थामथियाव दङ दिनैनिफ्राय कर'नानि भेक्सिन पिक्चारखौ मोननो हासिगोन। हादर नाङैनो कर'ना भाइरासनि साग्लोबसारनानै थानायनि उनाव हादर नाङै बेनि भेक्सिन दिहुननो नाजानाया नारा-नाथा जाबाय थादों। हादरनि गोबां नोगोरारिफ्रा बे भेक्सिननि मोननो हास्थायबाय थानायखौबो नुनो मोन्दों। बेबादि समावनो गोबां नाजानायनि उनाव ब्रिटेन आरो कानाडा हादरनि उनाव आमेरिका जुथाइ हादराबो कर'ना भेक्सिन पिक्चारखौ बाहायनो गनायथि होबाय। दिनैनिफ्राय देहा फाहामसालि आरो हरखाब सिबिथाइफोरा गिख्रंथाव भाइरासनि भेक्सिनफोरखौ मोननाय जागोन। गिबि सप्तानि गेजेराव आमेरिका हादरनि मोनफ्रोमबो रायजोआव 30 लाख भेक्सिन राननाय जागोन। गुबुन फारसेथिं आमेरिका हादरनि केलिफर्नियायाव कर'ना भाइरासनि साग्लोबसारनाय अनजिमाया गिख्रंथाव महर लादों। ब्रैथियाव दङ बिटिआरनि गोदान सरकार दाफुंनायनि समायखिरा लानाय हाबाफारिनि थाखाय क'क्राझार बड'फा नोगोरनि ग्रिन फोथाराव साखाफारा। बोहैथि दाननि 7 आरो 10 खालार खालि जालांनाय ब्रैथि बिटिसि बिसायख'थिनि फिथाइया 12 डिसेम्बर सनिबार खालि फोसावजाखांनायनि उनाव इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपि गासै मोनथाम दोलोनि जथायै सरकार दानो थाखाय थि खालामनाय जाबाय। गोदानै देरहासार जानाय सोद्रोमाफोरखौ लानानै गाबोन 15 डिसेम्बर मंगलबार खालि समायखिरा लानाय हाबाफारिनि थाखाय बिटिसि मावख'नि साखाथियाव थानाय बड'फा नोगोरनि ग्रिन फोथाराव थि खालामनाय जादों। बे समाव जौसां लुनाय खामानिखौ मावफुंबाय थानाय नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि गाबोननि जानो गोनां बे हाबाफारिखौ मोजाङै मोजां जाफुंहोनायनि थांखिजों गोख्रों नोजोर लानाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला गाबोननि जानो गोनां बे समायखिरा लानाय हाबाफारियाव गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल आरो सावस्रि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाहागो लाफैगोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।